हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि डिबिस ब्लग चेनेलाव बयखौबो फरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ नै आंहा दिनैयो माने आइ लाहानि न'आव फैदों आरो ना दहाय मोनफैबाय ओमफ्राय दायो जोङो बैग्रि खानो थांनो नागिरदों आरो जोङो माने आइमोना आइ बाबामोना खाहैगासिनो सानैल'खा नालाय ओमफ्राय सोरनोबा अर्डार दङनो आरो ना ओमफ्राय आंनोबो दायो दुब्लियाव थांनो नागिरदों बेसे बुरजा खाखांखोथाय नायहैनि आरो ओमफ्राय बैग्रि गिदिरखौ खादोंना फिसाखौ खादों नायहैनि आंबो माबायदि बेसेबां केजि ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बिदिब्ला बारा गोबाव खालामलाथ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे मावजिया उन उन थांफागासिनो माने आं फैबाथाय बेनो जाग्रा लाबोफायो नालाय दिनै हाखु दाखु ओमफ्राय दखानाव फैदोंमोन नालाय सासेजों ओमफ्राय आदा गामिनिनो आदा ओमफ्राय बेजों लोगो मोननानै फैफाबाय आङो तारातारि जेबो लाबोनाय जायासै ओमफ्राय दायो नै आंनो खिथु खिथु जागासिनो देखायनो मा नांगौ हो जुमब्राफ्रानो गोलैजोब्बाय नै जाग्रायानो गैया थाइथाम आरो दंबावो थाइनैसो दंबावो नैबेयावहाय नै बै थाइसे आरो सिंथिंजाय थाइसे दंबावो आरोना आरो बै फांसे दंफाङाव दंबावो खैथा दंबावोथाय आं सिरिजोबनायसो नुबाय आंबो बे बोसोराव जायाखैनो बार फैसोबाय नै फागुन मा हाबसिगोन नालाय बिथिं आनारस जावैना दोनदों माला गायगोनथाय फै बैग्रि बारियाव फान्थावानो माबाजोब्बाय मोसौ खाना होजोब्बाय खोमादां बिथिं आरो तिता केरेला गायदों ओलै तिता केरेला बैसां बे बिबार बारहांबायानो बिबार बारहांबायानो बानलुआ बिबार बारथारो फिथाइबो थायहांबाय नै मोनलायलायबावबायसो है बैग्रियानो सिगां बिबार बारनाय समाव देखायदोंमोन ओमफ्राय नै फिथाइया माबायदि थायदों नायलाय गिदिर गिदिर थाइलेना गैला बेखौ सब बुखुजोब्बाय नैबे दङ आरो बेखौ होनो सुन्दुरि मोनजोब्बाय लांग्रायानो गैया बोथोराबो बिदि नङा नालाय सान्दुंबो दुङाखै बैग्रि बागान मोनफैबाय र' बे जाखांखांबाय आरो खागासिनो फै बिथिंजायनाल' फिथाइखौल' नुयो बिलाइयानो गैला सान्दुंबो गोसाथार बारबो बारदों बिथिंजाय गोजा गोजा जाजोब्बाय गाज्रि जाजोब्बाय माखासे थाइलेना फाननो मोनासै नालाय बैग्रियानो सिरिजोब्बाय मोननानै नै मोजां मोजांथार
जि मोजां सिरिजोब्बाय इथिंजाय नोंनावसो लाबाय आं नै इथिंजाय बैग्रि खनगासिनो बैग्रियानो सिरिजोब्बाय नालाय दाखालि बावै गाबोन लेंबो इथिंजाय बार बारनायखाय हायाव सिरिजोब्बाय मोजां भिडिअ बानायनायनि फैदो माखासे केरेला बैसां होगासिनो बाबाया बैग्रि खाखांनानै दायो न'आव थांगासिनो आरो न'निफ्राय थांनानै मानामुनि खानो थांबावनोसै सान्दुं गोसायाव मोखाङानो गोजा जाजोबलायबाय नै आखाइयाव माखासे लाना फैबाय नै मासे हाफांफां जालांगासिनो आंलाय जानाय आरो उन्दुनायल' नालाय ओंखायनो फुंगासिनो नै अमा बायदिसो जालांगासिनो जोङो दायो बैग्रि खाना लाबोखांबाय आरोना मोनसे नैबे फिसा फिसाया सुन्दुरि आरोना बिनि नामा नैबेयो जाबाय आपेल बैग्रि ओमफ्रायो एसे गिदिरा ओमफ्रायो दायो कुइन्टेलसो लांगोन आरोना गगा मुगाव लाङो आरोना बियो जोंहानिफ्रायनो कुइन्टेल लाङो बेलेग दिनाव एसे बारा लाङोमोन आरोना माने पाइकारिनोबो होयो ओमफ्राय दिनै पाइकारिनो नाङानो ओंखायनो एसे खम लाबाय आरो जिखुनु जाया मोननैजों मिलायनानै कुइन्टेलसो लांसिगोन नै लोगोफोर दायो बैग्रि खाखांबाय बैग्रि खानानै बाबाया सुनानै होगासिनो आरोना ओमफ्राय मैगंबो नागिरनाय गैया ओमफ्राय मा खालामनो दायो मानामुनि बिराद गोबाव जाबाय मानामुनिबो जायाखै नालाय ओमफ्राय आङो मानामुनि जानो होननायखाय आइजों दुब्लियाव फुनो फैदों आरोना मोसौफोरानो जाजोब्बाय माबा नागिर एसे फुनानै लांनोसै बेसां मोनो सान्दुंबो दुंदों दायो एसे दोमैलु जादों आरोना बबेखिनियाव थासुमलि गायदों इयावहाय हाखौ खोनानै मासे मोजां खालामजोब्बाय ना गोजौनो हा मोसौफ्रानो गाग्लिजोब्बाय माथो इयावबो मोजाङानो दं माथो गिदिरफोराना साफायानो बारा मोसौ खायाखैदां बेयावहाय मोजां जाना दं नै मानामुनि खाना लाबोखांबाय जों गरमाव जि थाराथारैनो ओमफ्राय नै सुपारिबो खाना लाबोबाय दाबायदिनि सुपारिया गोथाव जायो नालाय बारा गैयामोन मटरबो लाबोदों ना मटरा सिङाव थाबाय मटरा मटर आलु बिलाथि मानामुनि संसै लोगोफोरा बिथिंजाय मोनानि संगासिनो मुला गुन्द्रु आलु बिलाथि होनानै संसै आरो मा भाजायावनो जाबावो बे मोनानि ओंख्रि दायो संबाय थानोसै बिराद गोबाव जाबायमोन मुला गुन्द्रु मोनजायैया ओमफ्राय दायो ओरै माग मासआबो जोब्बाय नालाय ओमफ्राय मुला गुन्द्रु जाबाय आरो जानोसै आरो संगासिनो आङो दायो एवनानै लाग्रोदों जे जोङो मोनानि ओंखाम जाखांनानै दसे जिरायदोंमोन आरोना माने आइना आखाइ सानाय जाबाय थादों ओंखायनो मुलि गोथां खाना होनो नागिरदों आरो सिगां एसे लानायाव एसे मोजां जादोंमोन जे ओंखायनो नै बिथिंजाय रेडि खालामगासिनो बाबाया जोंबो साथामल'खासो नालाय आइ बाबा आं ओमफ्राय माने आमायानो होबाय थादों ओमफ्राय नै दायो खाना होनोसै आरो हरावहाय दलद थायो नालाय सानावथ' खामानि मावबाय थानाय जायो उनावहाय माबायदि जायो उनाव रिजाल्टखौ मिन्थिसिगोन आरो
थान्दा दिनानो जोबलायलांबाय होमबाबो अर सायबाय थायो इदिनो थान्दाया एसे बाराना दाबो थान्दा दंबाय थायो दिनै ओरैनो माबानायखायसो लगायदों गोबाव थानायखायनो जाखाबाय दा जाबायलै जेबो नङा मोना दिनैनि आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खिन्थाहर जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ दिनैनि थाखाय बाय बाय